हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ जीएस बिजिरल'आव बरायबाय। दिनै जोङो सावरायनि त्रिपुरिफोर जायफोरहा मोनसे गोबाव समनिफ्राय संग्राम दंबाय थायो। बिथांमोना दायो मोनसे गिदिर अलखदाव गावनिनो रायजोआवहाय भुगिनानै दङ। दायो बिथांमोननि मोनसे सैड रियेलिटी एबा मोनसे नंगुबै मोनसे दुखुनांथाव जाथाय बेनि सोमोन्दै जोङो सावरायनि। दा त्रिपुरिफोरा सोर? बिथांमोना बबेयाव थायो? बिथांमोना त्रिपुरायावनो थायो नामा? त्रिपुरायाव थानानै बिथांमोना दायो माबायदि जिउ खांगासिनो दङ? नंगौ, बिथांमोनाबो ट्राइबेलफोरानो, इन्डिजिनियासफोरानो। फै जोङो बिनि सोमोन्दै सावरायनि। त्रिपुरिफोरा दायो त्रिपुरायावनो गावसोरनो माइनरिटि जानानै दङ। माइनरिटि एबा बिथांमोननि सुबुं अनजिमाया जोबोद खम जानानै दङ। बे सुबुं अनजिमा खम जानायनि जाहोना मा? आरो बे सुबुं अनजिमा खम जानायजों बिथांमोना मा खहा जादों? बिथांमोना जेब्ला 2011आवहाय मोनसे सेन्सास जादोंमोन, बिसोरो 42.23 लाख मानसिफोर दङमोन। गासै बिथांमोना 42.323 लाख दंमोन बिथांमोना। बिनि गेजेराव 19टा ट्राइबेल कमिउनिटि एबा 19टा ट्राइबेल जातिफोरा बिथांमोना 31.5%ल'सोमोन, जेराव नन ट्राइबेला 69.95 एबा 70%आनो नन ट्राइबेलमोन। दायो माबायदि बिथांमोना बिदि जाबोखो? फै जोङो बिनि सोमोन्दै सावरायनि। गिबियावनो जोङो नायग्रोनि बिथांमोननि पपुलेसननि सोमोन्दै। जुदि जोङो बिथांमोननि पपुलेसनखौ नायोबा 1881आव ट्राइबेलफोरनि पपुलेसना जनसंख्या 52.9मोन। बिनि उनाव खमायबोयै नाथाय 1921 एसे दावगादों। बिनि उनाव खमायै नायदो नोंथांमोना बिथांमोननि पपुलेसना दायो जाहैबाय 30.8%। बे ओरैबायदि खोथा जायो जे बर'फोरा दायो बर'फोरखौ बुङो नोंथांमोना 20%ल'सै, 15%ल'सै, 5%ल'सै बेबायदि होननानै बुङो। दा त्रिपुरिफोरहाबो बेबायदिनो जोंनि बर'फोरबायदिनो बे समस्याजों भुगिनांगौ गोनां जादों। दायो जोङो त्रिपुराया बबेथिंजाय दङ बेखौ मेपआव नायनानै लाग्रोनि। बे जाहैबाय जोंनि इन्डिया आरो नैबिथिं जाहैबाय त्रिपुरा। बे इन्डियानि नर्थ इस्टनि साइडआवनो दङ, जोंनि नर्थ इस्टनि साइडआवनो दङ त्रिपुराया। दायो बे जाहैबाय नर्थ इस्टनि मेप, नर्थ इस्ट इन्डियानि मेप। बेयो बांलादेश, बेयो त्रिपुरा, मिज'राम आरो आसाम। दायो बांलादेशनिफ्राय ओरैबायदि जनसंख्याफ्रा बे त्रिपुरायाव हाबफैबाय, बांलादेशिफ्रा। बिनि थाखायनो बिथांमोना दायो माइनरिटि जानानै फैदों। बिथांमोना माइनरिटि ओरैबायदि माइनरिटि। त्रिपुरायाव जुदि जोङो मोनसेल' जातिखौ नायोबा बिथांमोना माइक्रस्कपिक माइनरिटि। ओरैबायदि जे बस्थासे माइरङावहाय जोङो सिबिं गरसे नागिरनायनि खोथा बायदिसो जानानै फैदों। दायो त्रिपुरि होनोबा बिथांमोना मोनसेल' जाति नङा, गोबांथा जातिफोरखौ लानानै बिथांमोना त्रिपुरि होननानै जोङो बुंनो हागोन। मानोना बिथांमोना ज' जानानै जुदि नाङाबा आरो बिथांमोना जेबोखौनो खालामनो हानाय नंला, माने नांनानै जेबो फिथाइखौनो मोननाय नंला, ओरैबायदि अबस्थायाव फैदों। बिथांमोनाबो जों बर'फोरबायदिनो रायजो दंखायोमोन, राजा दङमोन आरो बिथांमोनहाबो दासिमहालागैबो जोङो माखासे बिथांमोननि राजाफोरनि रायजो खुंबोनायनि माखासे नेरसोनफोरखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बे रायजो गोनां त्रिपुराया, राजा गोनां त्रिपुराया दिनै मानो थाखाय बेबायदि अबस्थायाव फैखो? त्रिपुरायाथ' थिगानो दङ, नाथाय त्रिपुरिफोरा मानो बे अबस्थायावहाय फैखो? त्रिपुरिफोरा बिस्रा आलादा रायजो दंखायोमोन, बिसोरहा राजा दंमोन दहाय आं बुंनाय बायदिनो। नाथाय जेब्ला ब्रिटिशफोरा 1947आवहाय इन्डियाखौ स्वाधीन होबाय, ब्रिटिशफोरा इन्डियाखौ गारनानै थांबाय, बिथांमोना स्वाधीन खालामबाय। बिनि उनाव ब्रिटिशफोरा त्रिपुराया जोंनि इन्डियायावहाय हाबबाय। नाथाय बिनि सिगाङावहाय बिसोरो मोनसे प्रिन्सेलि स्टेटमोन। प्रिन्सेलि स्टेट माने ब्रिटिशफ्रा जेब्ला खायफा रायजोफोरखौ राजाखौनो दोनबाय थादोंमोन बे जायगायावहाय, थेवबो बिथांमोना राजाखौ हुकुम होयोमोन। ब्रिटिशफ्रा राजाखौ हुकुम होयोबा बै राजाया ब्रिटिशफोरनि बायदिनो खामानि मावनांगौमोन। नाथाय माखासेखौ बिथांमोना गावसोरनिनो सिङाव लाबाय, गावसोरनिनो सिङाव लानानै बेवहाय राजाबो गैला आरो बिथांमोननि रायजोबो गैला। बैफोरखौ ब्रिटिशफ्रा गावसोरो गावसिनि आथिं सिङाव
बिसोरखौबो लादोंमोन। नाथाय त्रिपुरिफोरना राजा दंमोन आरो बै राजाया ब्रिटिशनि हुकुम मथे सोलियोमोन। नाथाय जेब्ला 1947आव इन्डियाया स्वाधीन मोनो, बिनि उनाव बिथांमोना इन्स्ट्रुमेन्ट अफ एक्सेसननि थ्रुयै मोनसे सुक्ति जाबाय। इन्डिया जेब्ला 1947आवहाय स्वाधीन मोनबाय, स्वाधीन मोनखांनायनि उनावहाय त्रिपुरिफ्रा इन्स्ट्रुमेन्ट अफ एक्सेसननि मोनसे सुक्तिजों भारत हादरावहाय गावसोरखौनो गावसोर भारत हादरावहाय जोंबो थानोसै होननानै इन्डियान गभर्नमेन्टजों सुक्ति जाबाय। बेबो 1949आवहाय आरो बिथांमोना फर्मेलि इन्डियानि रायजोनि बाहागो जानानै फैबाय। नाथाय इन्डियाजों थाखांनायनि उनाव बिथांमोना माइग्रेसन एबा बे जायगानिफ्राय बै जायगायाव थांनाय बैफोर जायफ्रा बाहेरनि मानसिफोर बिथांमोनजों गोबां मोगा-मोगि जानांगौ गोनां जाबाय। दहाय आं बुंनाय बायदिनो इन्डिपेन्डेन्सनि उनाव त्रिपुरानि कालचार, लेंगुवेज, ट्रेडिशन, लिटारेचार बेफोरबायदियाव गोबां गोहोम गोग्लैफैबाय। बिथांमोननि भाषायाव गोहोम गोग्लैफैबाय, मानोना बेवहाय माइग्रेसन जादों। 1950आवहाय भारत हादरा 1947आवहाय उदां जाबाय, नाथाय 1950आवहाय पार्टिशनावहाय इन्डिया पाकिस्ताननि गेजेरावहाय बोखावलायनाय जादोंमोन, गावलायनाय जादोंमोन। बेयावहाय त्रिपुरायावहाय गोबां मानसिफ्रानो फैनानै थाफैबाय। त्रिपुराजों पाकिस्तानजों लेन्ड बाहागोआ एबा हा बाहागोआ रानलायनाय नङा बा सिमा गोलैया, थेवबो बांलादेशिफ्रानो फैनानै हाबफैबाय 1950आवहाय। आरो खेबसेबाव 1971आवहाय बिथांमोना गोबाङानो फैबाय, मानोना 1971आवहाय बांलादेशनि थासारिया मोजां नंलामोन। हिन्दुफोरखौ बिथांमोना बांलादेश, दानि प्रेजेन्ट बांलादेशआ बे समावहाय इस्ट पाकिस्तानमोन। बे इस्ट पाकिस्तानावहाय मोजां थासारि नंलामोन, जायनि थाखाय दिनै बांलादेश जानानै फैदों। दा बे समावहाय माइग्रेसन जाबाय, गोबां मानसिफ्रानो फैनानै बेवहाय थाफैबाय। दायो जुदि जोङो त्रिपुरानि सेन्सासखौ आरो खेबसेबाव नायनो, ट्राइबेलफ्रा 1941आवहाय 50-50 नन ट्राइबेलजों बिथांमोननि पपुलेसना 50-50मोन। 1950 आरो 52 बे समावहाय 1.5 लाख जन 1.5 लाख जन, 1950आवहाय 1.5 लाख जन 1.5 लाख रिफ्युजिया इस्ट पाकिस्तान एबा दानि बांलादेशनिफ्राय त्रिपुरायाव हाबफैबाय। माइग्रेसना बांलादेशनि दावहायावबो गोबां मानसिफ्रानो हाबफैबाय। जेब्ला बिथांमोना सेपारेट स्टेट जाबाय 1972आवहाय आसामनिफ्राय, बे समावबो माखासे बेंगलिफ्रा थाबथायासै। माइग्रेसनानो जाबाय थादों इस्ट पाकिस्ताननिफ्राय एबा त्रिपुरायावहाय दानि प्रेजेन्ट बांलादेशनिफ्राय। नाथाय त्रिपुरिफ्रा बैफोरखौ होबथानो नागिरदोंना नागिराखैमोन? बै माइग्रेसनखौ एबा सुबुंफोरा त्रिपुरायाव हाबफैबाय थानायखौ बिथांमोना होबथानो नागिरदोंना नागिराखै? बिनि थाखाय त्रिपुरिफ्रा मोनसे दावहा नांबाय, जायखौ त्रिपुरा नेसनेल भलन्टियार्सफोरा TNV जायखौ होनो 1980आवहाय बिथांमोना हाथियार लानानै सोमावसारबाय। इन्डिपेन्डेन्ट त्रिपुरा नागिरबाय बिथांमोना। इन्डिपेन्डेन्ट माने भारत हादरनिफ्राय गावनो थाखाय। बिसोरो इन्डिपेन्डेन्ट जानो हाबाय दा? जानो हायाखै बे त्रिपुरिफ्रा। इन्डिपेन्डेन्ट जानो हायाखैब्लाबो बिथांमोना त्रिपुरा, जोंनि बायदिनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बायदिनो त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट बिथांमोना मोननो हाबाय। बेबो 1979आवहाय, जायखौ लानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन जे इन्डिपेन्डेन्ट रायजो नांगौ एबा स्टेट नांगौ, आलादा स्टेट नांगौ होननानै। नाथाय बिथांमोना मोनसे काउन्सिल होजाबाय, जों बायदिनो अट'नमास काउन्सिल। थेवबो दाबो बिथांमोननि सायावहाय पपुलेसन माइग्रेसन, कालचारनि सायावहाय गाज्रि इम्पेक्ट, बिथांमोननि भाषानि सायावहाय गाज्रि मोनसे गोहोम गोलैफैनाय, बेफोरो दासिमबो खाराखै। बेनि थाखायनो बिथांमोना ग्रेटार त्रिपुरा एबा ट्रिप्रालेन्ड एबा जायखौ टिप्रालेन्ड एबा तैप्रासा होननानैबो बिथांमोना बुङो, बेखौ बिथांमोना दाबिनो हमनायसै। दा बे ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला बे एकर्डनि गेजेरजों बिथांमोना दायो मा अबस्थायाव दङ? दायो जोङो ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बे एकर्डनि सोमोन्दै एबा बेवहाय जालांनाय मोनसे त्रिपुरा एकर्ड, बेनि सोमोन्दै जोङो सावरायनि। त्रिपुरा पिस एकर्ड साइन जाबाय
बे त्रिपुरा पिस एकर्डआवहाय बे अट'नमास काउन्सिला 6 शेड्युल इन्डियानि 6 शेड्युलनि सिङावहाय बियो साइन जादों। 6 शेड्युला जाहैबाय बियो ट्राइबेलफोरखौ प्रिजार्भ एबा ट्राइबेलफोरखौ बोरै दोननो हागोन, मानोना बिथांमोना ट्राइबेलफोरा दायो गोबां डेन्जाराव दङ। माब्ला जोबलांगोन बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु बियो जेबो गेरेन्टि गैया। जुदि जोङो गुगोलाव सार्च खालामनानै नायगोन अब्ला मोनो जे मोनसे डिकेडआवहाय 20टा भाषा गोमायो होननाय एबा 20टा जाथिया गोमायो। मोनसे डिकेडआ 10 बोसोरजों मोनसे डिकेड जायो, बेवहाय 20टा भाषा गोमालाङो। दायो बे 20टा भाषायावहाय बबे मोनसे बे मोनसे डिकेडआवहाय 20टा भाषा गोमायोबा बबे मोनसे डिकेडआव बे त्रिपुरी बायदि भाषाया गोमागोन एबा बर'आ गोमागोन एबा गुबुन ट्राइबेल भाषाफ्रा एबा ट्राइबेल जातिफ्रा गोमागोन, जों बेखौ बुंस' हाया। नाथाय बेयो रोखा जे गुबुनारिफ्रा जेब्लायबो ट्राइबेल माहारिखौ फोजोबनो थाखाय खैसारि साबाय थाखायो। दायो जोङो त्रिपुरा पिस एकर्डनि सोमोन्दै सावरायनि। त्रिपुरा स्टेट गभर्नमेन्ट आरो ATTF जायखौ बुङो अल त्रिपुरा ट्राइबेल फर्स होननानै, बिसोर मोननैनि गेजेरावहाय मोनसे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जाबाय। बे ATTFआ सोरमोन एबा अल त्रिपुरा ट्राइबेल फर्सआ सोरमोन? बिथांमोना हाथियार लानानै सोमावसारदोंमोन सोरखारनि हेंथायै। दा बे हाथियार लानानै सोमावसारग्रा बे जाथिया जोङो हाथियारखौ दोनथ'नोसै आरो जोङो मोनसे पिस एकर्ड साइन खालामनोसै होननानै बिथांमोना आर्म स्ट्रागलखौ दोनथ'बाय आरो पिस एकर्डखौ साइन खालामबाय। दा बे साइन खालामनानै बिथांमोना मा मोनखो आरो दिनैसिम मा जाखो बेनि सोमोन्दै जोङो सावरायलांनि। बे क्लज 2नि सिङाव थानाय बियो साब क्लज बी, जेराव लिरदों एक्शन इज टेकन एगेन्स्ट फरेन नेशनल्स। बेवहाय मा बुंदों? एक्शन विल बी टेकन इन रेस्पेक्ट अफ सेन्डिं बैक अल बांग्लादेश foreign nationals who have come to Tripura after 25 March 1971 and are not in possession of valid documents authorizing their presence in Tripura. माने 1971नि 25 मार्च 1971नि उनावहाय जायफ्रा फैदों बिथांमोनखौ गासैखौबो आरो बांलादेशआवहाय थिनहरफिननायनि खोथा बेवहाय बुंदों। आरो जायफ्रा भेलिड डकुमेन्ट गैया बिथांमोनहा मोनसे डकुमेन्ट गैया एबा मोनसे प्रमाण पत्र गैया जायखौ बिथांमोना जोङो बांलादेशनिफ्राय फैदों, बेवहाय भिसा लानानै फैदों एबा माबा मोनसे डकुमेन्ट बिथांमोना देखायनो हाया, अब्ला बिथांमोनखौ गासैखौबो बांलादेशआवहाय थिनहरफिननायनि खोथा। दायो बिथांमोनखौ थिनहरफिनदोंना जोङो नुनो मोना, जों बेखौ बुंनो हाया। दा बेबायदिनो आरो माखासे क्लजफोरावहाय मा लिरबावदों जोङो नायनि। जोङो बेखौ सावरायखांबाय। रेस्ट'रेसन अफ एलियनेटेड लैंड, जाय हाफ्रा त्रिपुरानि खामोन, जेनेबा हमनानै ला जोंनियावबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ आसामावहाय दासिमहालागैबो सरकारा खालि खालामनानै होआ आरो बिथांमोना सरकारा बिनि सोमोन्दै जेबोखौनो सावराया। जाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, बेल्ट माने गोलाव बेबायदिनो बेवहाय बर'फोर थायोमोन। ब्लक माने फिसा जायगा, माने ब्लक बेबायदि ब्लक जायो, बेल्टआ आरो गोलाव जालायो। बेबायदि बेल्ट एन्ड ब्लकआवहाय ट्राइबेलफ्रा दंमोन, बेवहाय मानसिफ्रा जोंनि ट्राइबेलफ्रा थांनानै दंमोन आसामावहाय। दा बेवहायबो दा जोंनि आसामावबो बेखौ खालि खालामनानै होनांगौ होननानै जोंनि मानसिफ्रा गोदो दाबि खालामदोंमोन, नाथाय दासिमबो दाबिखौ मानियाखै। बेवहायबो त्रिपुरायावबो बेनो जादों। दा त्रिपुरायावबो बेनो जादों रेस्ट'रेसन अफ एलियनेटेड लैंड, जाय त्रिपुरी मानसिफोरनि खामोन, हा खामोन। दा बेखौ गुबुनारिफ्रा फैनानै लाबाय, बांलादेशिफ्रा फैनानै बेवहाय कब्जा खालामफैबाय। दा बेखौ हगारला बिथांमोना। दा बिनि सोमोन्दैबो सावरायदों। इनक्लुजन अफ ट्राइबेल मेजरिटी भिलेजेस इन ADC अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलावहाय, ADC माने बेवहाय सोनांगौ ट्राइबेल मेजरिटी गामिफोरखौ। दा बेखौ सोबायना, दासिमबो सोनाय जायाखै। दा साब क्लज इयावहाय मा लिरदों आरो इन्ट्रडक्शन अफ इनार लाइन पारमिट। इनार लाइन पारमिटआ जाहैबाय इन्डियानि सिङावनो मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटआव थांनांगौब्ला मोनसे पारमिट लानांगौ जायो एन्ट्रियावहाय। बे पारमिट बेयावहाय चेक पस्टआवहाय नायगोन जे नोंथाङा बेलेग स्टेटनिफ्राय फैदों थेवबो पारमिसन लानानै बे स्टेटआव हाबदोंना हाबाखै।
दा जोंनि आसामाव गैया नाथाय अरुणाचलावहाय दङ। बेखौ मानो खालामनाय जायो? दा जुदि बे जायगानिफ्राय बे स्टेटनिफ्राय बेयाव थाहैनांगौबा जाहाथे बे जायगानि मानसिफ्रा एबा ट्राइबेलफ्रा बांसिनै बिथांमोना जेबो पपुलेसनखौ लानानै जाथिखौ लानानै जेबो दिगदार जाया बेनि थाखाय बेखौ खालामनाय जायो। दायो नेक्स्टआवहाय मा बुंदों? भिलेज पुलिस फर्स फर द ADC। गामियावनो पुलिस एबा गामियावनो लकेल पुलिस जानांगौ, जेराव बिथांमोना माने इनडाइरेक्टलि बुंदों गामि गामि गासिबो साख्रि मोनजोबनांगौ होननायनि पुलिस फर्सआवहाय बियो मोनसे साब क्लज। इंक्रिज इन द नम्बर अफ सीट्स फर शेड्यूल्ड ट्राइब्स कैंडिडेट्स इन द TTAADC। दा बेयाव मा होनो? त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलावहाय ट्राइबेल कैंडिडेटफोरनि थाखाय मोनसे रिजर्वेशन जानांगौ एबा बेवहाय बांसिन जानांगौ बिथांमोननि सीटफोरा, बेबायदि बुंदों। दायो सिटिं अफ ए कालचारेल डेभलपमेंट सेन्टार, बेफोर कालचारखौ डेभलप खालामनो थाखाय मोनसे सेन्टार जानांगौ। इमप्रुभमेन्ट अफ कक बर' एन्ड आदार ट्राइबेल लैंग्वेजेस। दायो ट्राइबेल भाषा कक बर' भाषाखौ डेभलप खालामनो थाखायबो बिथांमोना सावरायदोंमोन। नाथाय दाखालि बावैसो जों नुदों जे कक बर'फोरा बिथांमोननि गोलाव समनि दाबि, जि दाबिया जाहैदों रमान स्क्रिप्टनि दाबि, बेखौनो बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै। क्लास 10आवहाय लिरनो होसिगोन, नाथाय बेबो दासिमहालागैबो बेले बेजे दङ। नोंथांमोना आंनि चेनेलावनो बे भिडिअखौ मोननो हागोन। दायो बेबायदिनो प्रिजार्भेशन अफ उज्जैन पैलेस हिस्टोरिकल मनुमेन्ट एन्ड शिफ्टिं अफ त्रिपुरा लेजिस्लेटिभ एसेम्बली, बेखौबो मावफुंनाय जायाखै। प्रिजार्भ खालामदों, बेसेबां खालामदों बिनि सोमोन्दै जोङो इयुननि भिडिअफ्राव नायगोन। रिनेमिं अफ भिलेजेस रिभार्स, नाम दोनस्लायनाय, जुमिया रिसेटलमेन्ट, बेखौबो बिथांमोना मावाखै। हाउसिंग फेसिलिटी, ड्रिंकिं वाटार फेसिलिटीज, गभर्नमेन्ट एमप्लयमेन्ट अर इकनमिक पेकेज, बेफोरबायदि बिथांमोना पेकेज बिदों, जाय खामानिफ्रा दासिमबो मावफुंजायाखै। बेवहाय नोंथांमोना नुगोन जे बेवहाय विटनेसफोर दङ, जायखौ नोंथांमोना नायनो हागोन। सोर सिगनेचार होनाय, सोर सिगनेचार होनाय आरो सोर बेवहाय दङमोन, बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायनो हागोन। दायो जोङो माखासे हिडन डिटेल्स अफ द एकर्डखौ नायनि, जाय एकर्डनि सिङावहाय दङ नाथाय बियो रोखायै लिरनाय गैया। नाथाय बे एकर्डनि सिङावहाय दङ, जायखौ जोङो बिजिरनानै नायोबासो मोनगोन। कवर्स नियारलि, माने त्रिपुरा अटोनोमास डिस्ट्रिक्टआ बेसेबां कवर खालामो? 2/3 अफ द स्टेट जिअग्राफिकल एरिया। 2 बाहागोआनो त्रिपुरा अटोनोमास डिस्ट्रिक्ट एरियायाव गोलैयो। बियो 3 बाहागोआवहाय 2 बाहागोआनो बियो अटोनोमास डिस्ट्रिक्टआवहाय गोलैयो। 3 बाहागोआनो अटोनोमास काउन्सिलाव गोलैयो। 30 members of which 28 are elected while 2 are nominated by the governor। बे काउन्सिलावहाय 30आ इलेक्शन गेलेगोन, नाथाय 2आ गभर्नरजों अपइन्ट जागोन एबा गभर्नरा बिथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन आरो 30आ इलेक्ट जागोन। Out of 60 assembly seats in the state, 20 are reserved for the scheduled tribes। 60 assembly stateआवहाय 20आनो रिजार्भ जागोन। सोरनि थाखाय? शेड्यूल्ड ट्राइबफोरनि थाखाय। बिदिब्लाथ' जायफ्रा शेड्यूल्ड ट्राइब एबा जायफ्रा ट्राइबेल बिथांमोनानो इलेक्शनावहाय 20टाखौ रिजार्भ खालामनानै 20टा रिजार्भ सीटनिफ्राय बिथांमोना देरहाबाय थाखासिगोन। बेबायदि केस, नाथाय बेबायदि केस दायो जोङो नुनो मोनाखै। जिअग्राफिकल एरियाया एबा त्रिपुरानि 3 बाहागोआव 2 बाहागोआनो जुदि बिथांमोननिबा ट्राइबेलफोरनिबा, थेवबो बे 2 बाहागोआवनो जे बेलेगा हाबफैनानै दङ। 30 मेम्बार्स थांगोन, 28आ इलेक्टेड जागोन, 2निया सिलेक्टेड जागोन। बे 28आ जाहैगोन बिथांमोना त्रिपुरिफोर। बेखौ आङो बुंदों बे अटोनोमास काउन्सिलनि खोथा। नाथाय बे 28खौबो सोर इलेक्ट खालामगोन? मेजरिटियानो नन ट्राइबेलफोर। 60 एसेम्बली सीटआवहाय 20आ ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ जागोन। बे 20आ बे रिजार्भ जायोबाबो केन्डिडेटआसो रिजार्भ जागोन।
नाथाय माखासे भटारफोरा मेजरिटियानो जुदि नन ट्राइबेलब्ला अब्ला बे 20 रिजार्भ सीटआ मायाव थाहैगोन? नन ट्राइबेलफ्रासो राजा खालामगोन। गुबुन जायगायावथ' गुबुन आलादा खोथासै माखासे 40 एसेम्बलि सीट्सआवथ'। दा बेफोर खोथाया जाहैबाय माखासे जोबोद साननो गोनां खोथाफोर, जायनि थाखाय बिथांमोना दायो फिन खेबसेबाव बिग्रायखांदों आरो बिथांमोननो दायो त्रिपुरालेण्ड बिफिनदों। बे त्रिपुरालेण्डआ बे त्रिपुरानि सिङावनो बे गोजा नुनाय बे एरियायानो त्रिपुरालेण्डआ। दा बे त्रिपुरालेण्ड बिथांमोना गावसोरनि त्रिपुरायावनो दायो त्रिपुरालेण्ड बिफिननांगौ गोनां जादों, जेरावहाय ट्राइबेल मेजरिटि। दायो बेफोरो जोबोद साननो गोनां आरो मोनसे ट्राइबेलनि थाखाय एबा जों बर'फोर बायदिनो ट्राइबेलफोरनि अबस्थाखौ नायनानै जोङो साननो हागोन जे जों बर'फ्राबो दायो बेबायदि जानानै दं नामा? जोंनिनो प्रागज्यतिसपुर आसामावहाय जोङो बर'आ दायो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै जोङो दायो सरकार सालायगासिनो। दा इयुन समफोरावहाय जोङो नायगोन माबायदि जालांगोन। दायो बे त्रिपुरानि एसेबां गोबाव 1993आवनो एकर्डआ साइन जादोंमोन। बेफोर एकर्डफ्राबो दायो इमप्लिमेन्ट जायाखै। इमप्लिमेन्टेसनावहाय ओरैबायदि लासै इन्डियानि गभर्नमेन्टआ जे बेखौ गावसोरसो मिथिगौ। जायफ्रा एकर्ड खालामो बिथांमोनानो नेचुरेल डेथ जालांनो हमगोन एबा बिथांमोना बोरायनानै थैलांगोन नामा? थेवबो बियो एकर्डआ इमप्लिमेन्ट जानाय नङा नामा? बेबायदि मोनसे गिलु बालु मोनसे साननांगौ जोङो गोनां जानानै फैदों। दायो जियानो जा जोङो फैगौ समफ्रावहाय बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। बिटिआर एकर्डआ माबायदि जालांखो। दा नोंथांमोन गासैखौबो आङो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो। इयुन समावहाय बेबायदि भिडिअखौ नायलांबाय थानोबा साबस्क्राइब खालाम आरो जुदि भिडिअनि सोमोन्दै माबाफोर बुंनांगौ दङब्ला गाहायावहाय कमेन्ट खालामनानै हो। आसा खालामो जे नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।